गिबि गिबियावनो प्राइम 24 हेडलाइन्स नायगिरिया बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोबाय। दायो दंफैयो जोङो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय बग'रिगुरि गामिनि UN एकाडेमी फरायसालियाव। दा बिनियाव माबायदि बे फरायसालिया सोलिनानै दं बिनि सोमोन्दै जों दिन्थिफुंगोन आरो मिथिनानै लागोन। बेनिखायनो जोङो बे हाबाफारियाव आवगायलांनो होननानै ओंखारलांदों। दायो जोङो हाबनोसै मिथिना लानि। मा थाखोआव फरायो नोंसोरो? थाखोबा। ओं। सारखौ माबायदि मोनदों? मोजां मोनदों। ओं। सारखौ माबायदि मोनदों? मोजां। मोजांथार? ओं। सारा बबेनि? मिथिया ना? ओहो। मिथिया? ओहो। एबार मिथिनानै जोंहा प्राइम 24 हेडलाइन्सनिनो जोंहा एडिटर बिथाङा जोंनि बे प्राइम 24खौ दैदेननायजों लोगोसे दिनै बर' रायजोनि जेसेबां बर' स्कुल दं बेफोराव दिनै फोरोंनाय आरो बर' बिजोंनि स्कुलफ्रा माबायदि जानानै दं बेखौ एसे दिनै बिसोरो गिबि खेब प्राइम 24 हेडलाइन्सनि गिबि खेब जे बे फरायसालिनि सोमोन्दै एसे बिजिरनायनि हाबाफारिया बेयावनो दिनै जोङो बिथांनिफ्राय मिथिना लानि बे हालामनि फरायसुलि आरो फरायसुला गासैबो जोंनि फरायसुला बिथांमोना माबायदि रोंगौथिया बिनि सोमोन्दै एसेबाबो बिथाङा बुंथिगोन बेखौ जों मिथिना लानि। गिबियावनो प्राइम 24 हेडलाइन्स रादाब बिजोंनि नायगिरिनिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोबाय। दिनै जोङो गिबि खेब बग'रिगुरि UN एकाडेमियाव जोङो जोंनि प्राइम 24 हेडलाइन्सनि माखासे मावथिफोर दिनै बे बग'रिगुरि UN एकाडेमियाव जोङो माखासे सोलोंथाइ बिजोंखौ माबायदि जानानै दङ आरो बेनि सायाव जोङो दिनै आरो लोगोसे जोंनि UN एकाडेमि बग'रिगुरिनि फरायसाफ्रा माबायदि बेसेबां दावगानानै दङ माबायदि सोलोंथाइ लागासिनो दङ जों बेखौ जों दिनै मिथिनानै मोनबाय आरो जोंनि थांखिया बेनो जे जोङो दिनै गिबि खेब आगान होजेनदों जे प्राइम 24 हेडलाइन्सनि जानानै जों आरो इयुनावबो बेबायदिनो जोङो गोबां दाब जायगायाव जोङो बेबायदिनो सोलोंथाइया माबायदि दावगानानै दङ बर' बिजोंनि सोलोंथाइफोरा जों बेनि सोमोन्दै गोबां गुबुन फरायसालिफोराव जोङो फोरोंहैगोन नायबिजिरहैगोन बे थांखिखौ जोङो लादों जाहाथे बर'नि गोबां आफादफोराबो गोबां फरायसालियाव बेबायदियै नायबिजिरहैयोब्ला जोंनि बर' बिजोंनि इयुन फरायसाफोराबो मोजां लामायाव दावगालांनो हागोन होननानै आं दिनै मिथिनानै दिनै नोंथाङा बे हाबाफारिखौ एसेबां गोजाननिफ्राय फैनानै मानो थाखाय लानो गोनां जाखो? गिबियावनो प्राइम 24 हेडलाइन्स रादाबनि गासिबो नायगिरिफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिग्रोबाय। बे समाव जोङो सिमेन्ट सापरिनिफ्राय फैनानै बे मिडिल जनाय हालामाव मानि थाखाय बेयाव फैनांगौ जाखो बे खोब मोजां सोंथि। गुबैयै जोङो प्राइम 24 हेडलाइन्स रादाब हिसाबै जोङो ओनसोलाव जानाय माखासे जाथायफोरजों लोगोसे जों समाजखौ माबोरै फोसाबलांनो हायो बेनि फारसे जोङो नोजोर बोनानै बे हाबाखौ मावनाय जादों। जिहेतु बे मिडिल जनाय ओनसोला दिनै गोबां दैबाना लोमोब्लाबो बेयाव जे गंसे फरायसालि दङ बर' बिजोंजों फरायनानै फरायसाफोरा सोलोंथाइ आरजिनो हायो बे खोब मोजां मोनसे जोंनि थाखाय मोजां मेसेज नोजोर होनानै जों नुनो मोनदों जे बे ओनसोलाव गामि ओनसोलबाबो गोबां फरायसाफोरानो बेयाव गावनि सोलोंथाइखौ आरजिनानै दङ। जे जों बे बाथ्राखौसो बुंनांगोन जे दिनै जोङो सोलोंथाइया अबेबा गामि एबा सोहोरजों जेबो फाराग थाया। दिनै गामियाव सोलोंथाइ लाबाबो एखेयानो बेखौ नोगोराव सोलोंथाइ लाबाबो बे एखे सोलोंथाइखौनो मोनगोन। दिनै जा सिलेबास दङ केरिकुलामाव जा सिलेबास दङ बेखौ नोगोराव फरायबाबो बे एखे सिलेबासखौनो फरायनो हागोन। दिनै बे सहराव गामियाव फरायब्लाबो बे एखे सिलेबासखौनो फरायनो मोनगोन। बेनिखायनो सोलोंथाइया जेसेबां गामि गफायावनो थाया मानो बे मोजाङै फरायबा सोलोंथाइया जेरावबो सोलोंथाइ बे मोनसे नोजोरखौ लानानैनो दिनै जों बेयाव फैदों। आरो बिनिनो सासे जोंनिनो रादाब फरायगिरि बिथां रमेन बर' बिथाङाबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों। बिथिंनिफ्रायबो दिनै एसे मिथिना लानि बेबायदि हाबाफारिखौ जोङो मानो मावनो गोनां जाखो बे हाबाफारिनि सोमोन्दैनो एसे बुंथिनो थाखाय रायजोनो फोरमायनो थाखाय नोंथांखौ खावलायनाय जाबाय। गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय।
दिनै जोङो प्राइम 24 हेडलाइन खौरां बिजोंनि जानानै बे हाबाफारिखौ लादों। दा बे हाबाफारि लानायनि थांखियानो जाहैबाय जोंनि गामि ओनसोलाव माखासे गोबां फरायसालिफोर दङ जायफोरनि जिथु अबस्था बे अबस्थाया एखेबारे मोजां नङा। दिनै गोबां मानसिफोरानो दिनै सानो जे गामि ओनसोलाव थानाय फरायसाफ्रा गामि ओनसोलनि फरायसालिफ्रा दिनै मोजां जाया, बेवहाय फरायोब्ला स्टुडेन्टफ्रा जौगानो हाया, दिनै मोजां मार्क मोननो हाया, दिनै मोजाङै दावगानो हाया। दा बेबायदि जोंनि रायजो राजाफोरनि गेजेराव बेबायदि सानस्रिया दिनै दङ। दा बेखौ नोजोर बोनानै जों दिनै प्राइम 24 हेडलाइन खौरां बिजोङा जे गामि ओनसोलनि फरायसालिया जे मानो जौगानो हाया, दिनै बिसोरनि गथ'फोरा बे फरायसालिनि गथ'फ्रा दिनै हामारो ना हामारा, जे माबायदि अबस्था मार, रायजो राजाफोरनि बुंनाय बाथ्राया सैथोमार नामा, जों बेखौ संदाननो थाखाय जोङो दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो जों दिनै बेवहाय फैनानै फोरोंनानै जोङो स्टुडेन्टफोरजों सावरायनानै जों माखासे एक्टिभिटि लानायनि गेजेरजों आं दिनै बेखौसो बुंनो लुबैयो जे गामि ओनसोलनि फरायसाफोर बिसोरनि जिथु एबिलिटि, हानाय एबिलिटि बेबो खम नङा। दिनै जोङो फैनानै नायफैबाय, जों माखासे बाथ्रा फोरोंबाय, माखासे लेसनफोर जोङो फोरोंबाय। फोरोंनायनि उनाव जेब्ला जों बिसोरखौ सोंबाय, दा सोंनायाव जों मिन्थिना मोनबायदि जों जाखौ फोरोंदों बिसोर बेखौनो हाफिनदों, जायखौ जोङो सोंदों दिनै गथ'फ्रा बेखौनो फिननाय होफिनदों। अब्ला जों दिनै बुंनो हाया जे गामि ओनसोलनि फरायसाफ्रा बिसोर जे हाया, गामि ओनसोलनि फरायसाफ्रा दि गोग्लैसोनाय, जों बेखौ मालाबाबो साननो हाया। दा फारसेथिं दिनै जोङो बेबायदि गामि ओनसोलनि गथ'फोर जौगायैनि थाखाय जों फरायसालिखौ दाय होयो। दा दिनै जोङो बग'रिगुरि UN एकाडेमि फरायसालियाव फैनानै जों नायफैबाय, दिनै इनफ्रास्ट्राकचारा मोजां नङा, दिनै सरकारनि अनसुंथाइ गैया। दिनै दा बेबायदि अबस्थायाव दा बिसोरबोदि फरायसाफोरनो आबुङै जे सोलोंथाइखौ होजोबनो हागोन, बेयो असम्भब बा जाथावना नङा। दा बेखायनो जों दिनै नैबे हाबाफारि एक्टिभिटिनि गेजेरजों आं खावलायनो लुबैयो जे जोंनि गासै रायजो राजाखौ, जोंनि माहारियारि आफादखौ, जोंनि आसाम सरकारखौ, भारत सरकारखौ, जे गामि ओनसोलाव थानाय फरायसालिफोरखौ नेवसियाबालानो बिसोरखौ अनसायनानै बिसोरनि इनफ्रास्ट्राकचार दाथायफोरखौ, जिथु फेसिलिटि, बे फरायसालिफोरनि फेसिलिटि बिसोरखौ जोङो मोजाङै जगायनानै जेन गामि ओनसोलनि गथ'फोरखौ जोङो सोलोंथाइ लानायाव जेन हेफाजाब होयो। आं दिनै बेखौसो बे हाबाफारियाव बाहागो लानानै आं दिनै बेखौसो आंनि गोसोनिफ्राय आं फोरमायबाय। आरो बेयाव बेसेसो घन्टा नोंथांमोना बे फोरोंनाय हाबाफारिखौ लानाय? दा दिनै जों फोरोंनाय जिथु हाबाफारि बेयो अलरेडि दासिम जोङो 1:30 रिंगा जाबाय, माने 1.5 घन्टा जाबाय। दा बे 1.5 घन्टायाव जों फरायसाफोरजों गोबां सावरायबायबो, जोङो माखासे बिसोरखौ आयदाबो फोरोंबाय। आरो फोरोंनायनि गेजेरजों जों दिनै बेखौ मिथिबाय जे बिसोरनि जिथु एबिलिटि, बे एबिलिटियाबो खम नङा। दा बिसोरबो टाउन सहराव जेरैबायदि फरायसाफ्रा फरायो, दिनै बिसोरबो फरायनो हायो, बिसोरबो सोंनाय फिननाय खालामनो हायो। नोंथांनिसिमबो गोजोननायखौ जासिहरबाय। दायो जोङो जोंनिनो बे हाबाफारिनि सासे गोख्रों दैदेनगिरि बिथां जोंहा नोजोर बसुमतारी सारनिफ्राय बे हाबाफारिनि सोमोन्दै मिथिनानै लानि। बे क्लासखौ 1निफ्राय 10 थाखोसिम क्लास दङ। बेयाव साफ्रोमबो डिपार्टमेन्टआव बिथाङा दिनै फोरोंनो थाखाय साफा फोरोंगिरि एबा जोंनि चेनेलनि गासैबो सोद्रोमाफोरखौ लानानै दिनै बे हाबाफारिखौ मावदों। बिथाङा मा बुङो बिनि सोमोन्दै? गाहाय प्राइम 24 हेडलाइन नायगिरिनिसिम आं बेखौनो खावलायनो सानोदि बा बेखौ फोरमायनो सानग्रोदोंदि जोंनो गाहायै जोंनि प्राइम 24 हेडलाइन रादाब बिजोङा जोंनि बर' समाज बा जोंनि जायगाफोराव जानाय रादाब फोसावनायनि थांखिखौल' लानानै जों बे रादाब बिजोंखौ खुलिनाय जायाखै। गाहायै जोंनि बर' समाजाव बा जोंनि बर' हारिनि मा जेंना दं आरो गुबै जेंनाफ्रा मा, जेरै रांखान्थि, सोलोंथाइ, समाजखान्थि, धोरोमखान्थि, दा गोबां बिथिङावनो जोंना गोबां बेले बेजे दं। गाहायै बे गाहाय जेंनाफ्रा मानि थाखाय जादों, माबोरै जादों आरो बिनि जेंनाया मा, बेफोरखौ जोङो जोंनि चेनेला गुदिनिफ्राय बिजौसिम जोङो बिजिरनो थाखाय जों दिनै आगान होजेनदों। दा गिबियाव जों सोलोंथाइखौ लादों, बा बे सोलोंथाइखौ जों बिजिरनो थाखाय जोंनि सिमेन्ट-सापरिनिफ्राय गासै 25-30 किल'मिटार सिङाव थानाय बग'र सापरि गामियाव गंसेल' नायल' UN एकाडेमि फरायसालि खुलिनाय जादों। बेयाव गोबां जाहोननि थाखाय, माखासे जेंनानि थाखाय बेयाव फोरोंनाय खान्थि बा सोलोंथाइ खान्थिया जोंना जोबोद गोग्लैसोनाय, एबा जोंनि बे गोथौ ओनसोल होननानै जोंनि रायजो राजाफ्राबो बे फरायसालियाव
माखासे गावनि फिसाफोरखौ फोरोंनाय जायाखै बा फोरोंनाय गुबुन जायगायाव दैथायहरनाय जादों। बिनि थाखायनो आं बुंनो सानदों दि जोंनि सोलोंथाइ लानो खुनु जायगानि गोनांथि गैया। जाय जायगानिफ्राय नोङो लानो गोसो सोलोंथाइखौ जों बै जायगानिफ्रायनो लानो हायो। आरो जोंना बे नोजोर लानानै जोंनि नैबे बग'साफारियाव जोङो दिनै गिबि जों बेयाव आगान बा जोंनि सेन्सास बादियै बा जोंनि दावबायथाय हिसाबै जों नैबे सोलोंथाइ खान्थिनि जेंनाखौ बिजिरनो थाखाय जों गिबि दावबायनाय जादों। गाहायै बेखौनो फोसावनाय जाबायदि जोंनि बे चेनेला बा आसामनि बायजोआव थानाय बा आसामनि सिङाव थानाय गासैबो फरायसालिनि सोलोंथाइ बिथिंखौ जोङो बिजिरगोन आरो गासैबो जायगायाव थांनानै जोङो मानि थाखाय मा जेंना गासैबो जेंनानि सलुसना मा बेखौ जोङो बिजिरनो थाखाय गासैबो आसामनि खना खना दाब दाब जायगायाव जों बा गोबां फरायसालियाव जों हाबहैगोन। आरो जुदि बे सोलोंथाइ खान्थिया जोबखांनायनि उनावहाय जों रांखान्थि बिथिङावबो बिजिरनो आखायाव लादों, समाजखान्थियावबो बिजिरनो आखायाव लादों एबा गोबां आयदाफ्रावबो जों बिजिरगोन, इयुनावबो बिजिरबाय थागोन। बेखौ जोङो आखायाव लानाय जादों। गाहायै बेखौबो मख'नो गोनांदि जोंनि नैबे चेनेला जोङो गासिबो माहारियारि आफाद बा जोंनि हारिनि माखासे आफाद जानानै जों फैयाखै। बेयाव जोङो रावनिबो आफाद जानानै फैयाखै आरो रावनिबो आफादनि मुंबो लाया होननानै जों बुंनो थाङाखै। जों गासैबो जोंनि माहारियारि आफादफोरा जों गासैबो खौसे जानांगौ। माहारियारि आफादफोरनि जों मुं लानानै बेखौ खामानिखौ मावनाय जादों आरो इयुनावबो मावबाय थागोन। जोङो नैबे प्राइम 24 हेडलाइन रादाब बिजोङा बेखौ दिनै फोसावनाय जाबाय आरो जों दिनै आगानबो होजेननाय जाबाय। गोजोन गिबियाव खुलुमबाय। गिबियावनो प्राइम 24 हेडलाइननिसिम बिथांमोननिसिम गोजोननाय जासिग्रोबाय जोंनि बग'र UN एकाडेमिनिफ्राय। जोंनि बग'र UN एकाडेमिया मोनसे बर' बिजोंनि फरायसालि। बे फरायसालिया जोबोदैनो जोंनि गोग्लैसोनाय गामि गेजेराव दङ। दिनै बे जायगानि फरायसालिफ्रा जोंनि हारिनि फरायसालिफ्रा बर' बिजोंनि फरायसालिफ्रा गोबाङानो टिचारलेस फरायसालिफोर। दा बे टिचारलेस फरायसालिफोराव दा जोंना बर' बिजोंखौ फोथांना लाखिनो थाखाय जोंनि बे फरायसालि UN एकाडेमि फरायसालिखौ गोनांथि जानायलाय जोंनि जायगायावबो बे हिसाबैनो जोंनि दैदेनगिरि बिथांमोना बेखौ गायसननाय जादों। दायो गायसननायजों लोगोसे बेहाय माखासे सुबिदा माखासे जादों। सुबिदाखौ जों बुंग्रोनांगोन। सुबिदा होनना बुङोब्ला दिनै बे हालामनि फरायसाफ्रा दिनै न'आव थानानैनो मोजां सोलोंथाइ मोनसे मोननो हादों। नङाबा बेफोरबायदि फरायसालियावनो जुदि टाउनाव थांनानै जुदि फोरोंनांगौ जायोब्ला नाना धरननि समस्या जायो। मानो होनना बुङोब्ला जोंनि जायगाया जोबोरैनो गोग्लैसोनाय, लोगोसे लामा सामा बारा मोजां नङा। गोबां मानसिफ्रानो जोंना माने गामि एरियायाव थायो। बे हिसाबै जोबोरैनो माने खस्थ' जायो। दा बेनिफ्राय जोङो जानगार जानो हादों होननानै जों सानो। जोंनि गारजेन बिथांमोना जोबोद सहाय मोनदों। लोगोसे बे फरायसालियाव फरायनाय गारजेन बिथांमोना जोबोरैनो जोंखौ सहाय होदों। लोगोसे जोंखौ दैदेनगिरिफ्रा सहाय होदों। जाय दैदेनगिरि बिथांमोना जोंखौ दिनै बे फरायसालिखौ गायसनना होदों, बे बिथांमोना जोंखौ जोबोरैनो सहाय होदों। बिथांमोनाबो जोंनाथ' प्राइभेट स्कुलसो, बेयो मोनसे गभर्नमेन्ट फरायसालि नङा। जायनि जाहोनाव जों मोनसे फिस कालेक्सन खालामनाय जायो। दा बेजोंनो जोंनि गासै मेनेजमेन्टआ सोलिलाङो। दा दिनै जोंनि गेजेराव माखासे फोरोंगिरिफोर दङ। जोंनि गेजेराव नाना रोखोमनि फोरोंगिरिफोर दङ। जोंनि गेजेराव दिनै जनाइनिफ्राय दङ, सिमेन्ट सापरिनिफ्राय दङ, बग'र सापरिनिफ्राय दङ, माखासे फोरोंगिरिफोर दङ। जायफोर फोरोंगिरि बिथांमोना जोबोरैनो गावनि देहा मोदोम सोलेर जोबोरैनो बिथांमोना गोग्गोमै बावसोमदों गावनि जिउखौ बे फरायसालियाव। मोनसे हारिखौ फोथांना लाखिनो थाखाय मोनसे राव आरो थुनलाइ नांगौ। बे हिसाबै UN एकाडेमिखौ फोथांना लाखिनोब्ला जों बेखौ मोननो हागोन। मोनसे फरायसालिया फोरोंनायजोंल' जाया, बेनि माने क्लासरुमफ्राबो
खथाफ्राबो मोजां जानांगोन जोंनि जायगाफ्रा मोजां जानांगोन दा बे हिसाबै जोंनि थाखो खथाफ्राबो जुदि मोजां जानांगौब्ला जोंनि दैदेनगिरिफ्रा एसे जोंखौ सहाय खालामहरनांगोन जोंनो दा जि एसे एला सहाय मोन्दों बे एसे एला सहाय मोननायजों जोङो हास्लाबजोबाखै जोंनो नांबावगौ आरो गोबां जोंनो सुबिदाफोर नांबावगोन दिनै जोंनि बे हालामनि मानसिफोर बे हालामनि गामिफोरखौ जों एसेब्लाबो जों सोदांनो हादों लेखा फरायनायखौ जोङो गोख्रों खालामनो हादों बे फरायसालिखौ गायसननाय लोगो लोगोनो सोलोंथाइनि ओंथिया मा बेखौ लायोब्ला मा जागोन बेखौ गार्जेनफोरनो जों एसेब्लाबो जों माने देखायनो हादों बे हिसाबै जोंनि बे फरायसालियाव फरायनाय गासै फरायसाफोर गार्जेन बिथांमोना एसेब्लाबो कनसियास जालांदों होननानै जों सानो दा उसुबिदा हिसाबै जोङो मोननाया बेनो जे जोंनि गार्जेनफ्रा कनसियास नङा गथ'फोरखौ मोजां खालामनो होननानै बिथांमोना सानदों नाथाय बिथांमोना कनसियास गैया कनसियास माने सांग्रां नङा दिनै बयबो बुंदों लेखा गोरों जानांगौ लेखा फरायनांगौ होननानै बयबो बुंदों नाथाय जुदि न'आव जुदि लेखा फरायाब्ला न'आव जुदि गार्जेन बिथांमोना गावनि गथ'खौ लेखा फराय होनना बुङाब्ला बेहाय जों मोजाङै फिथाइखौ जों मोननो थाङा दा जोङो सासे फरायसा एबा सासे मोजां फरायसा दिहुनोब्ला जों गासै दिगावनो जों मोजां जानांगोन जों फरायसालियाव मोजां जानांगोन फोरोंगिरि मोजां जानांगोन फरायसालियाव मोजां जानांगोन फरायसालियाव थांखांनायनि उनाव गथ'खौ न'आव मोजाङै जोथोन लानांगोन बेखौ जों सानो जोंनि गार्जेनफ्रा बेहाय एसेबाबो माबा जादों एसेबाबो दुरबल देखायनाय जादों दिनै सासे फरायसाखौ जुदि जोङो टाउन एबा नोगोराव जुदि जों दिनहरोब्ला बेहाय नाना रोखोमनि समस्या जायो जोंनि बेहाय बे गेजेर जनाय हालामाव नाना रोखोमनि समस्या जायो फरायसालि जोंहा गोजौ थाखोसिम जोंना फरायसालि गैया दा बे हिसाबै गथ'फ्रा एमइ स्कुलखौ बारनानै बिसोरो गुबुन फरायसालियाव एडमिसन लाहैनो गोनां जायो मानो होनना बुङोबा जोंना गेजेर जनायाव हाई सेक्सन गैयामोन दा बै समावहाय जों नाना रोखोमनि जोङो सौदावनायखौ जों मोन्दों गार्जेनफोरा रुम भारा हैनाय गावनि गथ' गथायनो बर्डिं थानायाव जि खरसा नांगौ बेखौ एसेबाबो खस्थ' जादों लोगोसे गार्जेन दिथागिरिफ्रा गावनि गथ'फोरखौ दिथा होयैलाय बे समावहाय गोबां नाना रोखोमनि बाथ्रा सोमजिदों जेरै उन्दै बैसोआवनो हाबा जालायनाय जेरै जौ मेया फेग्रा बेसादफोर बांसिन जानाय लोगोसे लेखानिफ्राय जानगार जानाय बेफोर बायदिसिना गोबां समस्याफोर जादों आरो बेफोर समस्याफोरजों गोबां सौदाव जादों आरो दा बेफोरबायदि समस्याफोरखौ जों मोनदांदों बे लेखायैनो बेफोरबायदि जाबाय थानाय थाखाय गेजेर जनाय हालामनि दैदेनगिरि जेरै बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोर आइजो अनसाय आफादनि दैदेनगिरिफोर बर' साहित्य सभानि दैदेनगिरिफोर जोंनि गेजेर जनाय दख'रानि गासै इन्टेलेक्सुवेल लोगोसे बायदि बायदि आफादफोर बे आफादफोरा जोंनो गोनांथि जानायलाय बे फरायसालिखौ गायसननाय जादों दा जुदि जों बे फरायसालिखौ जुदि जोङो फोथांना लाखिनोब्ला बयबो खौसेथियै जोंखौ मदद होनांगोन जों UN एकाडेमिखौ मदद होनांगोन फारफ्रोमनि दिगनिफ्रायबो दा जोङो दैदेनगिरिफ्रा जोंखौ इनफ्रास्ट्राक्चाराव डेभेलपमेन्ट खालामनायाव जोंखौ सहाय होनांगोन जों फिस लायोब्लाबो जोंनो थोब्ले माब्लेल'सो जोङो फोरोंगिरिफोरनोल'सो जों होनो हायो नाथाय जोङो जोंनि इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट खालामनायाव जों बेखौ बाहायनो हाया बे हिसाबै जोंखौ माने जोंनि लिडारफ्रा जोंनि दैदेनगिरिफ्रा जोंखौ सहाय खालामब्ला जों जोबोद गोजोनगोन दिनै जोङो बे फरायसालिया 2011 मायथाइयावनो गायसनजादों 2011 मायथाइयाव गायसनजानानै दिनै 2019 मोनबाय गेजेर ससेयाव बेले बेजे जाबाय नाथाय दायो 2015 मायथाइनिफ्राय दा 2019 मायथाइसिम जोबोरैनो मोजाङै सोलिगासिनो दं फरायसालिया बेहाय दायो क्लास नार्सारि 1निफ्राय क्लास 10 सिम दङ दा जों सान्दों दा बे हालामनिफ्रायबो जोङो मोजां गथ'फोर जों दिहुननो हायो नामा जोङो बे फरायसालिनिफ्राय जोङो
मोजां सासे समाजारि जों खालामनो हायो नामा बेखौ जों साननानै जोङो जोंनि सोलोंथाइनि जि खामानि जों बेखौ मावलांगासिनो दङ आरो मावबाय थागोन जोंनि हारिखौ जोङो एसेब्लाबो जों जौगाहोनो थाखाय जों बेफोरबायदि खामानिखौ मावनानैनो जों जौगानो सानदों बेहाय आंनि गेजेराव दङ आंनि साखाथियावनो दङ जोंनि SMCनि मानगोनां आफादगिरि दङ समनाथ महिलारि आदा बिथाङाबो जोबोद मैखोमैनो जोंखौ बोसोन होबाय थायो लोगोसे फरायसालि दैदेननायाव माखासे समस्याफोर जायोब्ला बिथांखौनो जोङो फोरमायो लोगोसे बेबायदिनो आरो बांसिन जोंना समस्याफोर जायोब्ला जोङो जोंनि फरायसालिनि एडभाइजारफोर लोगोसे जोंनि मेम्बार्सफोरा गासै जोंनि गेजेर जनाय दख'रानि आफादफोरानो लोगोसे जोंनि एडभाइजार होनना बुङोबा जोंहा मिरुनि UN एकाडेमिनि जोंनि दैदेनगिरि सारमोन दङ दा बे सारमोनानो जोंनि एडभाइजार दा बे लेखायै जोङो जोंनि जि फरायसालि बेखौ जोङो बे सिस्टेमैनो जों सोलिगासिनो आरो मोजाङै सालायलांनो होननानै जों सानगासिनो जोंनि UN एकाडेमि बग'र फरायसालिनि फोरोंगिरिफ्रा गासै 12 दङ इंक्लुडिं प्रिन्सिपाल जोंना 3 BSc दङ ओमफ्राय जोंना माखासेया गासै BA ओमफ्राय जोंनि 3 जोंना +2 लेभेल बे जाय नार्सारि मिडियामखौ नार्सारि आरो क्लास 1 क्लास 2 खौ फोरोङो BSc आव आंखौ सिगांनिफ्राय मदद होबोनाय हिसाबै बिरखां नार्जारि दङ BSc आरो लोगोसे अरन खेरखातारि दङ BSc बिथाङा मिस्टार बिरखां नार्जारिया BSc साइन्स आरो अरन खेरखातारिया BSc मेथ्स आरो मन्टु बर' BSc मेथ्स दङ जयकुमार ब्रह्म दङ बिथाङा BA बड' मेजर लानाय जोंना सोरांसार बसुमतारी दङ जनाइनिफ्राय बिथाङा BA आरो लोगोसे जोंना दिजेन बर' दङ दिजेन बर' बिथाङाबो जोंना BA B.Ed आरो जोंनिया कनिका वारि दङ बिथाङा BA बिथाङा मिस आरो जोंनि गेजेराव दंबावो कन्याश्री महिलारि आरो जेरिना खाख्लारि रहिमा मोसाहारि आरो उलुपि तुलसियारि दा जों गासै स्टाफा जों 12 दङ बे 12 स्टाफजोंनो जोंनि फरायसालिखौ जों सामलायो जोंहा मोनसे आसा जे बे फरायसालिनि गासै फरायसाफ्रा जेन मोजां सोलोंथाइ लानानै इयुनाव मोजां जानो हायो बे गोग्लैसोनाय ओनसोलाबो मोजां फरायसा दिहुननो हायो बेखौ जों सानदों गुबुनावथ' गोबां फेसिलिटि जादों नाथाय जोंनि हालामनि थाखाय जोङो माखासे फेसिलिटिफोरखौ होनानै जोंनि गथ'फोरखौ जोङो जौगानाय जोङो मदद होगासिनो जों दायो मोनसे खावलायनाय जोंनि फोरोंगिरि हान्जानिफ्राय जे जोंनि मानगोनां दैदेनगिरिफ्रा जेन जोंखौ सहाय खालामहरो जोंनि गथ' गथायनि थाखाय जोंनि बे हालामावहाय मोजाङै इनफ्रास्ट्राक्चार नांगौ टयलेट नांगौ ड्रिंकिं वाटार फेसिलिटिसफोर नांगौ लोगोसे जोंनो लेबरेटरि जोङो कम्पिउटार लेब बायदिसिनाफोर रुमखौ जों मोजां खालामनो थाखाय जोंनो मोजां इनफ्रास्ट्राक्चार नांगोन दा बे हिसाबै दा बेखौथ' गासैखौबो जों हाजोबनाय नङा बेनिखायनो मानगोनां दैदेनगिरिफ्रा जोंखौ सहाय हरनो थाखाय आङो बे दिनैनि जि प्राइम 24 हेडलाइन्सनि गेजेरजों आं बेखौ फोरमायहरनाय जाबाय।